पुलिस साख्रिनिफ्राय आजिरा मोननानैबो जिरायनानै थायाखै फणिधर बसुमतारिया। थुनलाइगिरि फणिधर बसुमतारिनि लिरनाय बरदेउता आयं मुंनि गांसे बिजाबखौ बेखेवबाय। थाद'नाय गैयै गांफानि उनाव गांफा बिजाब लिरनानै दिहुनगासिनो दं थुनलाइगिरि फणिधर बसुमतारिया। गिबियावनो दाउ बिलोगो सखियथि मुंनि असमिया आरो नैथियाव बर' रावनि बिजाब बिदा फंबायनि राव बिजाबखौ बर' आरो ककबर' रावजों सेबखांनानै दिहुननायजों लोगोसे फिन इंराजि बर' आरो असमिया रावजों बरदेउता आयं मुंनि बिजाबखौ गोबाव समनिफ्राय नाजाबोनानै मोनथाम रावजों सेबखांनानै बेखेवनानै होबाय। बर', इंराजि आरो असमिया रावखौ गोरलैनो सोलोंनो हानाय बायदियैनो मोनथाम रावजों सेबखांना दिहुननानै थुनलाइगिरि फणिधर बसुमतारिया रंगियानि बाङालिकुसि गामि एबा गावनि न'आवनो गोदानै सेबखांनानै दिहुनजानाय बरदेउता आयं मुंनि बिजाबखौ बेखेवबाय। फणिधर बसुमतारिया लिरनाय बरदेउता आयं बिजाबखौ बेखेवनानै होयो गागि थुनलाइगिरि समाज सिबियारि समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोनगिरि गंगाधर रामसियारि बिथाङा बाहागो लानानै बेखेवना होयो। बिथांजों लोगोसे देवलकुसि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि बिरेन्द्र स्वर्गियारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर'जों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रबिन बर', रंगियागुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि देवेन्द्रनाथ बर', कामरुप जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि रुपम बर', बारग' फोरोंगिरि कलपराम बर', लोगो फोरोंगिरि मुस्ताफा आहमेद, बारग' फोरोंगिरि नरेन कलिता बिथांजों लोगोसे गोबां थुनलाइगिरि फोरोंगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। जियानो जाथों स्टुडेन्टसफोरा जोंनि उन जोलै स्टुडेन्टसफोरा छात्रफोरा बा रोंनो लुबैनाय लाइमोनफोरा जाहाथे बाराद्राय सोलोंनो हागौ बेखौ साननानैनो आं बे लेखाखौ लिरनाय जादों। आं गोदोनिफ्रायबो आं गामियाव फैब्लानो साख्रिनि संक्रान्ति बाहेरायाव थादोंब्लाबो आं गामियाव फैनानै आं गथ'फोरखौ बुथुमनानै आं फोरोङोमोन। आं फोरोंनायाव हयथ' समनि आंखाल बा गथ'फोरनि समनि आंखाल बा सोरबा बिगुमानि साननो रोंनायनि आंखाल बेफोरनि थाखाय आं मोगा मोगि आं बिसोरखौ फोरोंनो हायाखिसै। फोरोंनो हायाब्लाबो आंहा मोनसे गोसोआव दंखायोमोन जे आङो बे बिजाबखौ मोगा मोगि फोरोंनो हायाब्लाबो आं लिरनानैबाबो आं फोरोंगोन होननानै आं मोनसे मिजिंथि दंमोन। ओंखायनो आं बे लेखाखौ लिरनानै दिहुनदों। बे लेखानि नामखौ आं आयं होनाय जादों। आयंआ जादों मा? आयंआ गामिनि बा सोरबा न'खरनि सासे मुरब्बि बिगोमा गाहाय मानसि बायदि। बे गाहाय मानसिफ्रा उन्दैफोरखौ बा उन जोलैफोरखौ फोरोङाबा सोर फोरोंगोन बिदि साननानै आङो बे लेखाखौ रायजोनो होनाय जादों। दालागै आंनि गिबि बिजाबा जादों दाउ बिलोगो सखियथि बर' आरो असमियानि 101ता आंनि माबा दङ खन्थाइ मेथाइ बेखौ दिहुनबाय। बेनिफ्राय आं आसलथे सानसेयावनो आं लिरनाय नङा। आं बहुद दिननिफ्राय बुथुमना लानाय। बेनि उनाव आं ककबरक आरो बर' लेंगुवेजनि सायाव साननानै आं बिदा फंबायनि राव होननाय गांसे लेखा दिहुनबावबाय। आरो दा बिनि उनावबो नै लेखाखौ आङो लिरथुमना लानाया दिनै नायबोलियाव 15-16 बोसोर सिगांनिफ्राय आङो प्रिपेयार खालामबोदों। बेखौनो आं दिनै बे लेखा महरै साफायनानै दिहुनदों। एसे नायदों आं दा फिजिकेलिबो एसे आं हियारिं माबायाव भुगिनानै दङ। आं बेनि उनाव एसे ट्रिटमेन्टआव माबागोन। बेनिफ्राय आंहा मेलेमा थैयोबा आंनि लिरनाय गोहोआ थाबाय थायोब्ला आं निस्सय नाजाफिनगोन। जिहेतु नोंथांनि बिजाब बेयाव दिनै आं गाहाय बेखेवगिरि हिसाबै आं गोदोनि जोंनि आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रामसियारि, लोगोसे बिथाङा सासे लिरगिरिबो आरो बिथां के.बि. देवलकुसि हायार सेकेन्डारि साबजेक्ट टिचार बिनन्द स्वर्गियारि आरो बिथां आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रामसियारि बिथांमोना बहाय उपस्थित दंमोन। फणिधर बसुमतारि बिथाङा रिटायार्डनि उनाव आजिरा मोननायनि उनाव पुलिस साकरिनिफ्राय खायसेयाथ' आजिरा मोनबाथाय गोसोफोरा बायलाङो आरो जेबो मावनांगौ गैलिया होनना साननानै लायो।
बे बैयाखौ मा हाबा मावनो होननानै नाथाय बिथाङा रिटायार्ड मोननायनि उनावबो गोसो बायालासिनो माने जा मोनसे जोबोद मोजां अराय जोरसार खामानिखौ मावदों बेनि थाखाय आं थारैनो बिराद गोजोननाय मोनदों आरो बे जाबाय माने सासे स्पिरिटेड गोसो गुदुं मानसिनि खामानि आरो गासैबो मानसि बेफोरबायदि हाया आं दहायनो बुंखादों रिटायार्ड जाबानोखि जिउआ जोब्बाय ओरैबायदि भाबिना लायो नाथाय बिथाङा बे हाबाखौ मावनानै जोंनि हारिनि लोगोसे गुबुन जेबायदि कक बर' आरोबाव बेबायदिनो असमिया हारिनि जिथु मानसिफोरनोबो जोंनि राव आरो जोंनि थुनलाइखौ मोनथिनाय मोनसे खाबुखौ होदों आरो बियो थारैनो जोबोद बाख्नायथावना आरो बिथांनि बे खामानिया माने अरायबो जोरसार जानानै थागोन आरो मोनसे खोथाखौबो थारैनो बुंनो गोनां जे रिटायार्ड जानायनि उनाव बहुत मानसिया बेबायदिनो न' बां बारायनायनि धान्दायाव थायो न' बां बारायना माने हाबा हुखा गथ' गथायनो खालामना होनानै माने मोनसे बैराग्य भाब आरो जेबो मावनो गैया भाबिना थायो आरो दा बे न' बांनिबो बारा सिन्था खालामाखै माने दुलाराय सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय जा खामानि मावदों बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो जिहेतु दिनै जिहेतु बिजाब बेखेवबाय बे आयं जिथु बिजाब बेखेवबाय बेवहायथ' गोबां बे जाबाय सोदोबनि बिहुं आरो बेवहाय असमिया रावनिबो थाबाय बर'बो थाबाय इंराजिबो थाबाय दा बै हिसाबै बे मोनसे बे हारिफोरनि गेजेराव असमिया बर' बा इंलिस गोरों मानसिफोरनि गेजेराव बा हारिफोरनि गेजेराव मोनसे इउनिटिखौ लाना फैगोन बा इउनिटि लाबोनाय हेफाजाब होगोन आरो बिसेसभाबे जायफोर फरायसाफोरा बेवहाय खोब लाब जागोन असमियाखौबो मिथिगोन इंराजिखौबो मिथिलांगोन बर'खौ रोंनाय लोगोसे आरो दे एटा गुलिते माने मा होनो तिनटा सिकार गनि जायो मोनथाम मैहुर खालामबाय दा बे बिखेखै फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन बिथांमोना बेखौ फरायनानै गावबा गावनि माने मा होनदों रोंगौथि आरो गियानखौ बांहोनो हागोन आरो नैबे खुथुखौ आं खाबावनो फरायसाफोरखौ खावलायो जाहाथे बिसोर स्टाडि कालसारखौ जाहाथे माने बांहोयो मानोना आथिखालाव फरायसाफोरनि स्टाडि कालसारा खमायलांदों खालि मबाइल कालसार मबाइलाव खालि इनफरमेसन मोनो गियानखौ मोना आरो बे गियानखौ बांनो होनो लुगैदोंब्ला जिथु गियानानो गोहो बिजाब फरायनाय हुदाखौ खालामखानांगोन आरो बे फणिधर बसुमतारीनि बिजाबा मानसिफोरनो गियानखौ बांहोनायाव मोनसे गोख्रों बिहोमा जागोन आरो थेंक इउ बङालिकुसि होननाय बे गामि सोरगिदिं गुबुन हारिनि गामि नाथाय बेयाव दखरसे जे गामि दङ गोबाङानो मिथिया रङियानि बे खोलाहाय बे बङालिकुसि गामियाव आं गोदोनो लोगो मोनखानाय सासे फंबाय मोनसे समाव पुलिसनि इन्सपेक्टर जाहैदों बियो आरो रिटायार्ड जाबाय दा नाथाय रिटायार्ड जानानै बियो दिनै जाबादि बे लिरनानै खायसे सोरजिथाय सोरजिदों जोंनि थाखाय बिराद बाख्नायजाथाव बे ओनसोलाव गुबुन हारिनि जायफोर दङ बिसोरबो बाख्नायदों मानो होनोबा बिनि लिरनाय जाय बिजाब बे बिजाबफोरा दिनै बर'आव बुंदों दाउ बिलोगो बेखौ असमियाव आरो बाहायदों हकियति होननानै बेनि उनाव दान मोनसेसो सिगांल' आरोबाव गांसे बिराद गोनांथि गोनां बिजाब दिहुनबाय सोरजिबावबाय बेनो जाबाय जोंहा बै बिदा फंबायनि राव बे बिजाबखौ बियो सोरजिबाय जेराव जोङो इंराजि बर' त्रिपुरि गासैबो मिनिंफोरखौ जों मोनलायनो हायो दिनै आरोबाव मोनबाय बरदेवता जायखौ आयं होनदों बर'आव बे बिजाबावबो गुबुन हारिनि राव असमिया बर' असमिया आरो इंराजि सोदोबजों थानाय माखासे मानि बाथ्रा रायलायनाय सोदोबफोर दङ बे जोबोद खामानि जागोन जेखौ जों लुबैदों दिनै गोरोबथिनि गेजेराव रावानो खामानि होयो जोंनि बर' रावखौ गुबुनाबो मिथिनो थाखाय गुबुनाबो सोलोंनांगोन जोंनि राव थुनलाइया जुदि जोङो एकदम जौगामाननि जानो गोनांब्ला जोंल' मिथिब्ला जानाय नङा जोंनि रावखौ गुबुन गुबुन रावारियाबो मिथिनांगोन आरो बेनिनो बेबायदि लामाखौ लानानै दिनै बर'खौ जोबोद गुरैयैनो त्रिपुरिया मिथिनाय
बर'खौ जोबोरैनो मोजां थाबैनो मिथिनो हानाय असमिया रावारिया बेबादि नोजोरजों लाना बे सोरजिनाय बे बिजाबनि थाखाय आं गावनो जोबोद गोजोनदों मानोना बेबादि खामानिया बियो जोंनि गेजेराव जोबोद मोजां जादों आरो बेखौ बिदि नाजादोंमोन आरो सासे पुलिस अफिसारा बियो गोबां खामानियाव बेस्थ' थायोमोन बिनि गेजेरावबो जे बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन बियो खन्थाइ लिरनो बा त्रिपुरायाव थानानै त्रिपुरिनि बर'फोरनि सोदोबफोरखौ बुथुमनानै लाबोनानै बेबादि खामानिखौ जे मावबाय बियो जोबोद बाख्नायथावना आरो आं बुंदों बेखायनो बियो बे बिजाब गांथामनि जोहैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गुबुन रावारिनि मानसिफोरखौबो दिनै मेगन फिदिंदों जोबोद मोजां खामानि मावदों होनदों गुबुन हारिनि गेदेमाफोराबो फैनानै फनि बसुमतारिया असमिया रावनिबो सोदोबखौ लिरदों त्रिपुरि कक बर'निखौबो लिरदों बे गासैखौबो लिरनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो आङो ओंखायनो इयुन जोलैखौ आसा थियो जों माखासे माने खामानि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो जों सम मोनब्लानो माखौबा लिरनांनानै जोङो जुदि बेखौ लाखिनो हायोब्ला आरो बेखौ जुदि बिजाब महराव फोसावनायनि जोङो राहा लायोब्ला बयनिख्रुइ साबसिन हामसिन जायो जोङो बहुद गोसो गुदुं मानो होनोब्ला आं 1995 मायथाइनिफ्रायनो 2023 मायथाइहालागै अल इन्डिया रेडिअ गुवाहाटियाव माखासे मानि लाइमोनफोरखौ लिंहर बिसोरखौ खन्थाइ आवरायहोनाय बा खन्थाइखौ बोरै आवरायनो खन्थाइ फरायनाय आरो आवरायनाय एसे आलादा जेखौ जोङो बे रिसाइटेसन खालामनायबो बुङो ओरैनो फरायबाथ' ओरैनो रिडिं खालामबानो जायो नङा होमबा बेखौ अल इन्डिया रेडिअ'आव मानसिया खोनासंथावना जानाय बायदि बोरै आवरायनांगोन बेफोरखौ जोङो बिदा फंबाय बायदि जों थालायनानै फोरोंनानै बेबायदिखौ खालामनो हादों आरो बिदिनो गोबां जायफोरा दिनै साहित्य जुब साहित्य बान्थाफोरखौ मोननो हादों गासैखौबो आं मोनजोबनाय आं मानो होनदों जेसेबां साहित्य एकाडेमि बान्था मोनबोदोंमोन बिथांमोनखौ आङो मोगा मोगि लानो मोनबोजोबदों दाथ' गैलिया आङो नाथाय मोगा मोगि लानो मोनबोजोबदोंमोन आरो बेबायदि लाइमोनफोरखौ आङो बिदि खाबुखौ मोनदोंमोन आरो दायो बिराद आगोलनिख्रुइ गोसो गुदुंसिन मानो होनब्ला बर' रावा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि BTCनि एकर्ड जादोंमोन बे एकर्ड जानायनि उनावनो संबिजितआव जोंनि बर' रावा 8थि फारियाव थिसनजादोंमोन आरो बर' रावा 8थि फारियाव थिसननायनि लोगो लोगो जोङो उनखै नायनो गोनां जायाखै दा जोंनियाव लिरगिरि नांगोन स्टेन्डार्ड लिरनाय बिदां नांसिगोन माखासे माने स्टेन्डार्ड थुनलाइ सोरजिनांगोन होमब्लासो जोङो आरोबाव जोंनि बर' रावनि थुनलाइखौ जोङो जौगामाननि जादों होननानै बुहुमाव मिथिहोनो हागोन जोंनि रावनि बेबायदि जुदि डिक्सनारिफ्रा जुदि गुबुन हारिनि सोदोबफोरजों जोङो रुजुथायनाय थायोब्ला बेफोरखौ बिसोरो फरायनानै बर'आव मा बुंदों बेखौ मिथिनो हागोन दा बेखौ जोङो दिनैनि लाइमोनफोरखौ जों बेखायनो थुलुंगा होलांबाय थानांगौ जेसेबां आवगायलांगोन गोबां जोंनिया लाइमोनफोर दङ रांखान्थि बिथिङाव गोबां नोरजिया नङा होमबा गोबाङानो रां रुफानिबो प्रब्लेमाव थायो बैफोरखौ आजिखालि जोंहा रां गोनां मानसिबो ओंखारजोब्बाय बर'फोरनि गेजेराव बेफोरो गुबुन खामानियाव बेफोरखौ ओरैनो हगार हरनायनिख्रुइ सोरबा लाइमोना जुदि बिजाब लिरनो लुगैदोंब्ला दिहुननो लुगैदोंब्ला लिरनो लुगैदोंबा बेफोरखौ एसे अनसुंथाइ होनानै बिजाबफोरखौ दिहुनना होनायनि लामाखौ लानो थाखाय आङो दिनैनि गोरों गोराफोरखौ आं खावलायनो सानो